माथि माथि फाने माथि माथि फाने फैयाखै दे माथि फानि गेलेदों आरो फैगोन फाने माथि माथि फाने फाने माथि फाने माथि फाने माथि रेडि माथि फाने फाने मोजां जादों आरोना लोगोफोर पिकनिक स्पटआवनो बेबायदि इन्टारेस्ट गेलेदों रेडि गराय गाखोग्राफ्रानो गरायनि नामा मा बाबु बेसेबां लायो खनसे राउन्डआव 50 रुपिस ना ओइ एसे दाब्राय हो गोदान बोसोरनि पिकनिक जाफैदों लोगोफोर आइफवालि नै गराय गाखोनाय नो बाजै फिसालाया नोंनिबो हिउहा गाखोदों आरोना नै नोंबो गाखोगोन नामा आं गोदो गोदायाव गाखोनाया थोबायबा दे दा बे जोंनि थाखाय बि बसुमतारिया गाखोसिगोन आरोना एबार गाखोनायदों आङो औ बेयो नै ओरैहाय गाखोगोन औ आंनि माबा फेसबुक पेजनि नामा अशक बसुमतारि आरोना औ मोजां मोनदों ना बि बसुमतारिया गाखोबाय आरोना नै होबाय नै मोजां मोनदों ना ओरैबो गाखोदों नै नोंसोरबो गाखोनो लुबैदों नामा नोंसोरो गराय गाखोनो जमदों दा गराय गाखोनो जमलादों आरोना नै बयथिंबो जालायखायो गराय गाखोग्राफ्रा गोरलैफ्रा ओरैहाय होबोगासिनो दं नै होबोगासिनो दं जाग्राफोर नै गराय गाखोग्राफ्रा